माबायाव लायो खानायाव लायो ना मोननांगौमोन बिलाइखौ नै थास'आ लेबखांबाय बिराद बै हाग्राखौ फुना मोननांगौमोन आधा घन्टाथ' नङा 1 घन्टासो लाबाय आरोना बिराद फिसा फिसा नालाय खेबस'नाङा बिलाइ गोरलै गोरलैखौल'खा ओमफ्राय नै आंना प्लास्टिकआ आखायाव खेबस'नाङा लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों दिनैनि भिडिअआ ओरैबायदि आरोना आङो दहाय फुंनिफ्राय नैबे दा बेलासे जाजासिम मा मावबोखो बेखौनो एसे भिडिअ बानायदोंमोन आङो खर'आवबो माबा लादोंमोन जबा लादोंमोन बेफोरखौबो एसे भिडिअ बानायदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो बे भिडिअखौनो दायो आङो देखायनो नागिरदों दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय आंथ' भिडिअखौ दहायनो बानायखांजोब्बाय ओमफ्रायो ससे आद्रा दंबावोमोन आरोना बानायनो ओमफ्राय नैबेखौ आरो दायो बानायलायबाय दायो मोनायानो जालायलायसिगोन बेलासे जाबाय नै जोंहा दिनै हाग्रानि थास' जानो नागिरदों थास'जों माजों जागोनथाय ना गोरान थास'जों ना गोरानजों जागोन आरो ओमफ्रायो थास' माबा फैदों नै थास' फेंथा नागिरफैदों बेयो गायनायसोना हारसिंसो रज'नाय हाग्रानि थास' आरो हारसिंनो रज'नायमोन ओमफ्राय नै माबा गय गायनायबो दङ हाइजें गायनायबो दङ हाग्रा बारिथार ओमफ्राय बे हाग्राखौ फुख्ल'नानै गेजेर गेजेर नागिरलांदों आरोना नै बिसिनि मोनहांबाय हाग्रानि थास' मोदोमफ्रु जाथारनोसै ना गोरानजों बेखिनियाव दंजोबो न' ओइसिनि एरखावलांजोबनांसिगोन बेखिनि हाग्राखौ बे बिमाखौ दोनगोनबा नै बिमाया मोनसुदो नामा नोङो बेखौ फालुखौ मा बेखौ फालुखौ दोनगोन न' बाराद्राय माबा जाबायना हाग्रा जाबाय नै है सेवनायसो नै आंना सेवनायसो मोनदों बेलाय मा बिफां इनि सिरिनायासो नयो थास'खौथ' जोंहाया जागासिनो ओमफ्राय नैबे जबा बिलाइजों लेथ्राथार बिलाइया बिराद माबा हाद्रि नांनानै दङ बारियाव नालाय बे जबा बिलाइजों दिनै खर' लोबलायनोसै आङो सप्तानै जाबायमोन जबा बिलाइजों खर' लोबैया ओमफ्राय दिनै लोबफिनलायनोसै आरोना जबा बिलाइजों खर' लोबनानै खानायखौनो गगानाय मोनलायलायदों आरो ओमफ्राय खानायाबोथ' माहाय स्लेट जायोना स्र' जानाय मोनो ओमफ्राय स्र' जानायखौथ' आं इसेबां लुगैया गगानायखौनो बांसिन लुगैयो आरोना गगानाय मोनदों बेनिखायनो दिनै लोबगारलायनोसै माबे थांसै र' आं बेखौ खाना लांखानोसै दायनिसो इथिं फायखा लानांगौ र'पानो माबा बसस्राबाय खेबस'नाङा बिलाइ गोरलै गोरलैखौल'खा खेबस'नाङा नै जोङो आदै लाहानावहाय माबा लांफैदो जबा बिलाइ लांफैदों आरोना बे आदैया बै गसंनाय आदैया जोंहा आफानि असे फंबाय आदै ओमफ्राय नैबे सासेया माहानि होनदोंमोनलाय बोरि गामिनि आरो जोंनि गामि खाथिनिनो माबा सिफुं बानायफैदों नै बेफोरखौ गासैखौबो सिफुं बानायजोबगोननो मा औवा होनोमोनलाय बेखौ जाथि औवा बोरि गामिनिफ्राय लाबोखादो न' औवाखौ बेंनाबारिनिफ्राय ओमफ्राय सिफुं बानायगासिनो ओमफ्राय बे सिफुंखौ मा खालामगोन फानगोन दा फानगोन आदै नोङो ज'लाय नोंखौ बारा नुवाखै ज' सियाराव ओमफ्राय सानैबो सिफुं दामो बिसोरो ओमफ्रायो गंसेयाव बेसेबां मोनोथाय फाननानै गंसेयाव 300 ओमफ्राय गोलावाबो 300-250 थाङो गोलावाबो बेबायदि आरो माने
सिकेला मोजांबानो दामाव गाखोहैबाय आरो माहा फानहैगोन ओमफ्राय इखो बाथौनि दिना माबाफोराव फानहैगोन आरो दा बाथौनि मिटिंफोराव ओमफ्राय बेखौ बानायनो थाखाय खैदिन लागोन ना दिनैनो हागोन दिनै हानाय नङा दिनै हाया न' इखौथ' गुरुं बानायनांगोन ना न' गुरुं बानायनांगोन आरो बेलेग बेहा माने बहुद माबा थायो नालाय बन नांगौ जायो आरो लहा नांगौ जायो गुरुं बानायनो थाखाय लहा नङाबा फलंनो हायाना ओमफ्राय नैबे आदैमोना सिफुंबो दामनो रोङो दे आदैमोन सिफुं दामना होलाय माहाय मानिखौ दामनांगौ माखो हायो ससेल' माखो हायो मा लांनो दे आरो सासेयाबो दामावदो आदै सासेयाबो माबानि आर'जनि दामदों आरोना बाथौ आर'जनि दामदों ए दामफिननांगोन र' माहाय बेलेग गाबो दाङो न' सिकेला मिलाया आरो दामगारनायखौ होनसै होमबा बे माबानिखौ बे आं दै जिथु माबा दामदोंना दे दामदो होमबालाय जाबाय जबा बिलाइखौ सुनानै लाबाय ओमफ्रायो बेयावहाय ग्रिन्डार गैया नालाय नै बे अन्थायावनो देनानै लानोसै आरो ना गुन्दै गुन्दैनो देनानै दसे सोमहाबना दोनसै कन्डिसनारालाय बेखौ हाना लाबासो बांसिन मोजां जागोन हानानै देनोसै ओरैनो बेखौ माबाबाबो जायो गुन्दै गुन्दै हानानै सोमहाबना दोनबाबो जायो ओमफ्राय देबा बांसिन मैखारि जायोबा मुलि गोथां देदों नै अजा बुरै खानायनि मुलि ओरै पिसि ओरै पिसिबा जाया बारा जानाय नङा दां माबाना फिस्लाथार दै नांबायना आरो खनसे देखांबाय नै बिराद बिजल जाबाय नै ओरैसो हावखांनांसिगोन फायलान माथो सामस लानो हायामोन दै होबावबा जाबावगोनसो नै बारा मोजां गिलियाखै बे देनाय नालाय माबायावबासो ग्रिन्डारावबासो मोजांसिन जायो जबा बिलाइखौ देखांबाय आङो लोगोफोर ओमफ्राय जोंहा दिनै हाग्रानि थास' जागोन नालाय हाग्रानि थास'आ बिराद मानथारोना आङो दांनोनो हाया बिराद माननाय मोनो बेनिखायनो नै प्लास्टिक गानना लाखाबाय आरोना लेबनो थाखाय आइ खानालाय नै
नै थास'आ लेबखांबाय बिराद गोबाव लाबाय आधा घन्टाथ' नङा 1 घन्टासो लाबाय आरोना बिराद फिसा नालाय बिराद टाइम लायो बेबायदि थास'खौ लेबनायावहाय नै आंना प्लास्टिकआ आखायाव गाननानै लेबनाया बिगुराबो बिराद बुरजा ओंखारखाबाय ओमफ्रायो बेखौ जोंहाया संगोन जोंहाया बिराद गोथाव संनो रोङो नालाय बिनिखायनो संसिगोन आरो संनानै जाहैसिगोन ओमफ्राय दायो दुगैनोसै दहायो आङो माबा देना दोननाया जबा बिलाइ देना दोननाया बेखौ लानोसै आरो खर'आवहाय नायलांबाय था लोगोफोर दुगैनायनि सिगां नै आङो दै जमा खालामनानै लादों बाल्थिङावहाय बुरि देहा जाबाय नालाय बारा गुसु दैफोरजों दुगैनो हाया ओमफ्राय बे दैखौ बाल्थिङाव जमा खालामनानै सान्दुंजों नांदों नालाय सान्दुङाव दसे दोनसिगोन आरोना आङो ओमफ्रायो दुगैनोसै दुंब्रु जासिगोन नालाय बुरि देहा मा बुंनो लोगोफोर गोजांनायफोरा बारा जाखायो बाल्थिंनै खै बाल्थिं दुगैगोन आंलाय बाल्थिंथाम बाल्थिंब्रै नै बेखिनि बाल्थिंब्रै दैजों दुगैनोसै दिनै खर' लोबनायनिबो खोथा दङथ' माहाय गेरमास जागोनखा फुदुंना दोनसै दसे दैया माहाय दुंब्रु जाबाय नामाथाय आङो आधा घन्टासो दोनबाय ओमफ्राय दायो दुगैनोसै आरोना दिनै आङो आयना नायनानै दुगैगोन सानदों नै आयनायाबो फिसाथार ओमफ्राय दुगैनोसै जबा बिलाइखौ नै आङो लाबाय फार्स्टआवनो खानायखौ सेम्पुजों खनसे साफा लोबग्रोना लाखांनायनि उनावहाय आरो खनसेबाव सेम्पुजोंनो लोबबाय खननै लोबदों आरोना आं ओरैनोबाबो सेम्पुजों खननै लोबखायो खनसेया जिनेर हुख'नाय ओमफ्राय हुख'खांनायनि उनावहाय आरो खनसे लोबबावो आरो बिदि लोबबासो साफा मोनो आं खानायखौ ओमफ्राय बेबायदि लोबखांनानै माबाखौ नै जबा बिलाइ देना दोननायखौ बेबायदि फुननानै लाबाय आरो दसे लाहाबनोसै ओमफ्रायसो लाखांनायनि उनाव सुनोसै आरो कन्डिशनार बायदिनो आङो जबा बिलाइखौ लाखांबाय नै खानायाव ओमफ्राय लानानै सुखांबाय फोरानखांबाय ओमफ्राय नै दायो बेलासे जालायलायबाय आरोना ओमफ्राय नै खानाया बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय स्लेट जाबाय गनायाथ' खमायखायो नालाय मोजां मोनो आरोना लानानै ओमफ्राय सोरबाफोर लाना नायनो गोसोब्ला लाना नायबानो जाबाय आन्दाज मोनगोन आरोना माबायदि मोनो गनायाथ' एसेबाबो खमायखाथारो आङो दासिम लानाया 6 बारसो जाबाय लोब्बानो लायोमोन आङो ओमफ्रायो थांनाय खननै बार लोबनायावहाय आं सप्तासेयाव खननै लोबो नालाय ओमफ्राय खननै लोब्बा खननैयावबो लायो ओमफ्राय माब्लाबा खनसे लायो आरो ओमफ्राय थांनायावहाय खननै बार लोबनायावहाय लानाय जायाखैमोन ओमफ्राय नै दिनैसो लाफैफिनबाय सम मिलायखायनो लायाखैमोन आङो लानानै बिराद मोजां मोनदों आरो जोंहानाथ' जबानि माबाया बिलाइयानो खादलुनानो बारा गैबांलायला ओमफ्राय सोरबाफोर लाना नायबानो जाबाय आरो माबायदि मोनो गाव मिन्थिगोन लाना नायबा ओमफ्राय आंना दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन न'आव थानानै आं मा खालामखो मा देलायखो मा जाखो बेफोरखौनो एसे देखायनाय जाबाय आरोना भिडिअनि गेजेरजों जुस्राय नै न'आवहाय रावबो गैया आं हारसिंथ' नङा जोंहा बिनानाव दङ न' सिङाव दङ आरोना बियो सिरियाल नायगासिनो ओमफ्राय आइमोनाबो दुब्लियावहाय थांदो मैगं ओरि लायनो थांदो नामाथाय
ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय